खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी पुलिसा नागालेण्डनि सासे सुबुंखौ पिस्तलजों लोगोसे खादों। मोनसे फोथायजाथाव स्रोद सोलोंनिफ्राय खौरां मोननानै नुनमाटि पुलिस थानानि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनायाव नागालेण्ड डिमापुरनि थागिबि राजेश राय मुंनि सासे सुबुंखौ पिस्तलजों लोगोसे हमनो हादों। पुलिसा युवा नगराव राजेश रायनि भारा थाग्रा न'आव सेबनायाव पिस्तल मेगजिन आरो 21 राउन्डनि गोथां गुलि बोखांनो हायो। पुलिसा राजेश रायखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। दा नर्थ इस्ट जर्नेल सुंद'बै TNGआ बर' हारिनि टप 10 बड' पार्सनालिटि 2024 नि लिस्टखौ फोसावदों। TNGजों फोसावजानाय टप 10 बड' पार्सनालिटि 2024 नि लिस्टआव दङ प्रमद बर' राजखान्थिगिरि, दिपेन बर' ससियेल वार्क, UG ब्रह्म राजखान्थिगिरि, हाग्रामा महिलारी राजखान्थिगिरि, बिश्वजित दैमारी राजखान्थिगिरि, डक्टर मंगल सिंह हाज'वारी लिटारेचार, डक्टर सांग्रां ब्रह्म स्पर्ट्स एक्जिकिउटिभ, सर्वेश्वर बसुमतारी एग्रिकालचार, हलिचरन नार्जारी स्पर्ट्स पार्सनालिटि आरो फेन्सि ब्रह्म एक्ट्रेस। फैगौ 7 मेआव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां क'क्राझाराव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय, UPPL आरो BPF नि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि। बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' सानखिनि थाबावनाय समावनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव थामहिनबा क'क्राझार जिल्ला बालागाव तिनिआलि आउटपस्टनि बेन्दोंनि हेकाइपारा गामियाव राजखान्थियारि दाङाबाजि। गामिनि मानसिफोरा मिथिहोनाय बादिब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव फैनाय माखासे खामानिफोरखौ लानानै मोननै हानजानि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव बे जाथाया सोमजियो। जाथायाव बुलि जानांनाय UPPL दोलोनि हेफाजाबगिरि फिसाइ 32 बोसोर बैसोनि सनवार शेख आरो बिसि 27 बोसोर बैसोनि मरियाम बिबि, लोगोसे 28 बोसोर बैसोनि सहिरन बिबि मुंनि आइजो गासै 3 UPPL नि हेफाजाबगिरिफोरखौ BPF नि हेफाजाबगिरिफोरा गाग्लोबनायनि अजद। जखम जानाय 3 सुबुंखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ फारियै सुराब आली, आमजाद आली, फिर'ज समन आरो रकिबुल आली होननानै फोरमायदों बुजानाय सुबुंफोरा। CBSEआ 10 आरो 12 थाखोनि रिजाल्टनि खालारखौ फोसावबाय। सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि सुंद'बै CBSEआ फैगौ मेनि 20 खालार खालि 10 आरो 12 थाखोनि रिजाल्टखौ फोसावगोन। CBSEआ 10 आरो 12 थाखोनि आनजादनि फिथाइखौ सानसेयावनो फोसावनो आखायाव लादों। CBSE results.nice.in results.cbse.nice.in cbse.gov.in वेबसाइटआव फरायसाफोरा गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। सनितपुर पुलिस हानजानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय, 3 सुबुंजों लोगोसे पिस्तल बोखांनो हादों। मोनसे स्रुद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै एडिशनेल SP मौसुमी कलितानि दैदेननाय पुलिसनि हानजाया थेलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय मुस्लिम सापरियाव दिनै बेलासिनि 2 रिंगायाव सिग्रोमनायाव 3 सुबुंजों लोगोसे गंसे पिस्तल आरो 2 राउन्डनि गोथां गुलि बोखांनो हायो। हमजानाय 3खौ 35 बोसोर बैसोनि साहिदुल इस्लाम, 32 बोसोर बैसोनि आनारुल हुसेन, 34 बोसोर बैसोनि हिफजुर रहमान होनना सिनायथिनाय जादों। बिसोर 3खौ पुलिसा हमनानै गावसोरनि जिम्मायाव लाखिदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।